3, 2, 1, 0.
जोंसार बर' बिथांखौ नोंथांमोना थियेटारफोराव नुबाय थादों एलबामफोराव नुबाय थादों बिथाङा बे जोंनि एंकर जोंसार बर' आरो प्रानेश्वर ब्रह्म बिथांमोन सानैया दिनैनि बे हाबाफारिखौ बानजायगोन दा बे समाव जोङो हांख्रायनानै लाबोदों बर'नि सावथुन मुलुगाव गावखौ फसंथानो हानाय सनाय नोंथाङा मिथिगौ बर'नि फेस्ला सावथुन 100 खोन्दो गोरोन्थि बे सावथुनाव सनाय बिमुंजों फावथिनाय सेम्फुल बसुमतारी बिथांखौ जों दिनैनि बे हाबाफारियाव हांख्रायनानै लाबोदों दिनैनि बे उइल्डकार्ड एन्ट्रि हाबाफारिखौ बेखेवना होनो थाखाय बिथांखौ जौस्रां फारसे सिगांनो खावलायदों बिग क्लेप्स सनाय एबा सेम्फुल बसुमतारी नायनो जोबोद मोजां आं उनाव बुंगोन दा जों बिथांखौ बड'लेण्ड टेलिभिजन बिथिंनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो लादों जोंसार बर' गोजोननाय होबाय जोंनि बरायनायखौ नाजावनायनि थाखाय बिथाङा दिनै जोंनि उइल्डकार्ड एन्ट्रि हाबाफारिखौ बेखेवना होगोन गावनि मेहेरगोनां बिबुंथिजों आरो बिनि उनाव माबा माबि जोङो इन्टारेक्ट सेसनआव लोगो मोनलायगोन दा बिथांनो जोंनि बे हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय खावलायदों आरो बिथांखौ गावनि बिबुंथिनि गेजेरजों जोंनि हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय खावलायदों खुलुमबाय दिनैनि बे इंखं टेलिभिजननि गासिबो नखरनि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय आरो लोगोसे दिनैनि बे बड'लेण्ड डान्स मास्टारनि बिजिरगिरि बिथांमोनखौबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोसे दिनैनि बे डान्स मास्टारखौ नायनो फैगिरि गासिबो अडियेन्स बिथांमोननिखौबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आरो जोबथारनायाव दिनैनि बे वाइल्डकार्ड एन्ट्रि बादायारि बिथांमोनखौबो आंनि बेस्ट अफ लाकखौ जासिहरनाय थाबाय आच्छा दिनैनि बे बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 आव इउटुबनि गेजेरजों बिथांमोना ओरैबायदि माने जौगाखांनो लाबोनो नागिरदों गथ'फोरखौ फेमास खालामनो नागिरदों दानि जुगाव इन्टारनेट जुगाव ओरैबायदि फेमास जायो माने गावखौनो जौगाखांनो थाखाय मिनिटबो नाङा आरोखि दानि जुगाव माने जौगाखांहोनो थाखाय बेनिखायनो बयबो गोसो गुदुङै जै खामानिखौ मावनो लादों बेखौ मोजाङै मावफुंनांगौ प्लास मोसानायल'जों जाया गावखौनो माबा मोनसे गोजौ खालामनोबा क्लासिकेलनि जरियै सोलोंनांगौ माने मोसानायल'जों दानि जुगाव जाया मोसानायखौथ' बयबो रोंखायो प्लास लोगोसे मा नांगौ एक्सप्रेसन नांगौ मोखाङाव एक्सप्रेसन नुवाबा मोसानायखौ गोजोन नुवा आरोखि आंनि साननायाव आरो दा ओंखायनो बयबो गान खननायावनो जाया क्लासिकेलखौ लानांगौ गान खनोल'बाथ' जाया मोजाङै सिंनिफ्राय गारांखौ मोजाङै सोमावनो रोंनांगोन बिनि थाखायनो आंनि थाखायब्ला क्लासिकेल लानांगौ मोसानायाव एक्सप्रेसनाव मा खालामनांगौ गोजौआव नायनो अख्राङाव होनोबा गाहायाव नायोबाथ' जानाय नङा फारसेथिं आखाइखौ मोजां खालामोबा फारसे आखाइखौ मोजाङै लानो सोलोंनांगोन बिनि थाखायनो सिंनि माखासे खोथाखौ मोनथिनो थाखाय क्लासिकेलबो लानांगौ जायो ओंखायनो जेनदों होननानै जेननानै थानो नाङा नाजाबाय था सानसे नङा सानसे गोजोन जौगानायखौ लाबोनो हागोन आरोखि मिथिबाय ना बादायारि बिथांमोनखौ आङो जोबनायाव बुंनो थाङो आं बारा बुंनो नाङो लेट जाबाय थागोन बादायारि बिथांमोनाबो जिरायनानै दङ बेनिखायनो आङो आंनि जोबथारनायाव बेस्ट अफ लाकखौ जासिहरनाय थाबाय गोजोन्थों गावनि बिबुंथिनि गेजेरजों बिथाङा बेखेवनानै होबाय जोबोद मोजां बिबुंथि जे मोसानो रोंखायोनो बयनावबो जिनिसा दङ बिथाङा बेखौ बुंदों आरो नोंथांमोनाथ' मिथिगौ बिथाङा सासे एक्ट्रेस आरो बिथांनि सिनायथिखौ आं मोनसे सिनायथि होनो नागिरदों बिथाङा जाहैबाय भारतनाट्यम डेन्सनि सासे अस्ताद बिशारद पास जानानै बिथाङा अस्ताद दङ आरो बिथाङा डेन्स एकाडेमिनिबो बिगोमा जानानै दङ
गाम्ब्रिमति डेन्स गोमब्रिमति मिउजिक फाइन एकाडेमि जोंना जायगाया रनसाय धामाव बिथां बायदि गेदेमाखौ जों मोननो हानाय जोबोद गोजोननाय मोनदों बड'लेण्ड टेलिभिजननि बिथिंनिफ्राय आरो जोंनि मोसाखावरि मोननो मोनसे थुलुंगानि बिथिं होदों नोंथाङा जों बेखौ साननानै लाबाय आरो नोंथांमोना मिथिगौ जे आंनि सेराव दंथारो जोबोद मथि जानानै दङ सावथुनाव बिथाङा फिसामोन आरो बेबायदि मथि देहाजों बिथाङा मोसायो जों नायगोन बिथांनि मोसानायखौ आरो जोङो माबि जोङो मिथिनो लाबावगोन जे बिथाङा एक्ट्रेस बोरै जाफैखो बिथाङा आथिखालाव मा खालामबाय दं आरो जिउआव मा खालामलांगोन आरो बिथाङा एक्ट्रेस जानाय समाव साबैसे एक्टरफोरखौ जोदलाबोखो जे साबैसे हौवाफ्रा सेंग्राफ्रा खांग्रां खुग्लुब जानानै सनाय बेजों रायलायगोन इन्टारेक्सन सम आरो इन्टारेक्सनखौ जों लागोन जेब्लानाखि बादायनाय हाबाफारिया जोबगोन बे समाव जों बिथांनि इन्टारेक्सन लागोन आरो बिथांनि आबुं बाथ्रा जों मिथिनो लागोन जों दा बेखायनो हाबाफारिखौ बेखिनियाव फोजोबनो सानदों आरो बे समाव जों जौस्रांखौ हगारना होनो नागिरदों एनकर बिथांमोन दङ एनकर जोंसार बर'आ बिथाङा गावनि मोसाखावरि लोगो लानानै फैदों जोंनि बे जौस्राङाव दिनै मोसाहोनो थाखाय लोगोसेनो दिनै मोसागोन बादायगोन मोसाखावरिमोनजों बिथाङा नै दा समाव मोसानानै दिन्थिग्रोगोन बिनि उनाव बादायनाय हाबाफारिया जागोन जोङो हगारनानै होबाय दिनैनि बे समाव जोंसार बर'नो गावनि हान्जाखौ लानानै मोसानो थाखाय लोगोसेनो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 आव वाइल्डकार्ड एन्ट्रिनि थाखाय बादायनो फैनाय मोसाखावरि बिथांमोनाबो जौस्राङाव आवगायबोगोन खावलायबाय आवगायबोनो थाखाय जौस्रां फारसे आरो बिथांमोना जोंसार बर'खौ सहयोग खालामनानै मोसानाय दिन्थिनांगौ गोजोन्थों
Wildcard entry बेसेबांबा मोनसे मख'जाथाव कम्पिटिसन दिनै 10 कम्पिटिटर्सफोरनि गेजेराव 4 जों मोननो हादों मानो होनब्ला फार्स्ट राउन्डआव थानाय मोनथाम ग्रुप ABC आरो सेकेन्ड राउन्डआव थानाय मोनथाम ग्रुप ABC मोनफ्रोमबो ग्रुपनिफ्राय साफा साफा आउट जादोंमोन आरो बै गासै 10 आउट जानाय पार्टिसिपेन्ट्सफोरखौ लानानै दिनै बे वाइल्ड कार्ड एन्ट्रिनि मैखोम बादायलायनाया जानो गोनांमोन नाथाय दुखुनि बाथ्रा सानै पार्टिसिपेन्टआ जोंहा फैयासै बेखायनो 4नि गेजेराव दिनै मैखोम बादायलायनाया जागोन बेसेबांबा मख'जाथाव आरो बे 4नि गेजेरावनो 3खौ जों मा खालामगोन दिनै नोंथांमोना बयबो मिथिगोन बुंथ'नो थांलिया फैगासिनो दं बेखायनो बुंनाय जादों भेरि भेरि इम्पर्टेन्ट दा जेखियानो जादोआ जोंनि दिनैनि बे हाबाफारिखौ सामलायनो थाखाय जोंनो बिबान होबाय एंकर हिसाबै जोंनि बे सालायबाय थानाय सामलायगिरि राजेन सार बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय लोगोसे दिनै बे हाबाफारिखौ बेखेवलांबाय जोंहा सासे मुंदांखा एक्ट्रिस सिम्पोल बसुमतारी जायखौ जों बुंदों सनाय मुंदांखा बर' सावथुननि दा बेनिफ्राय जोङो दायो गिबि गिबियावनो जोंनि हाबाफारियाव दङ कम्पिटिसन जानायनि सिगाङावनो जोंसार बर' बिथाङाबो सासे एंकर हिसाबै दिनै सायख'जादों आरो बिथाङा सासे जाखांफुनाय करिय'ग्राफार बर'नि गेजेराव दाब दाब जायगायाव बिथाङा करिय'ग्राफार खालामनानै मोनसे मुं लाबोनो हादों दा बिथांखौबो दिनै बेवहाय एंकर हिसाबै लादों आरो बिथाङा गावनि ग्रुप मोनसे दं बैखौ लानानै बिथाङा गिबियावनो डान्स पारफरमेन्स खालामगोन दा बिथांखौ गावनि ग्रुपखौ दैथिंनो थाखाय गाइड खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय खुलुमबाय गुड इभिनिं एभरिवान बड'लेण्ड इंखं टेलिभिजन नायगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो खुलुमनायखौ आं गोसो गोथारै जासिहरग्रोनाय जाबाय आरो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन नि बिगोमा मानगोनां राजेन बसुमतारी सारनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनाय जासिहरग्रोनाय थाबाय आरो बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 जि सोलिबोबाय थानाय जाज सार आरो मेडाम मोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ आं बावहरग्रोनाय जाबाय आरो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 आव बाहागो लाफैनाय बिनानावमोननिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ आं बावहरग्रोनाय जाबाय आरो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ हलाव दिनैनि बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 आव 1खौ नायनो होननानै नुजाथिफैनो हानाय रायजो राजा नोंथांमोन आंनि अननाय आरो खुलुमनायखौ आं बयनिबो सिगाङाव बावहरग्रोनाय जाबाय आं दिनै आंनि दोंसे बर' मेथाइ मोसानायजों आं बेखेवलांनो सानदों आरो दिन्थिफुंनो सानदों माइनाव खेरखातारि
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. Finale nai hodnane makhone mini langkhe laji gusunai hodnane janjiya ulana nai dei jeng bunai dei hukho Saranama bungdena nengesona Gosthanaini saranama formaidena nengesona Siri siri ai dadan khalmasai angge angge dala khalmasai mangkine amne behege o bujine amne behege janjiya ulana nai dei jeng bunai dei hukho जोबोद गोजोननाय मोनबाय रंजानायबो मोनबाय जों मानो गिबि गिबियावनो बेसेबांबा मेहेरगोनां समायना मानो होनोब्ला जोंसार बर' बिथाङा करियोग्राफार बुंनो थाङोब्ला फिल्मावबो दा माबा आखाइ होहांबाय थांखासिगोन फिल्माव आरो सासे थियेटाराव माइनाव बर' बिथाङाबो थियेटाराव दं फिल्मजों लिंक लागासिनो दं एक्टर एक्ट्रेस जाखानायखा गतिके जों गिबियावनो एक्टर एक्ट्रेसनि मोसानायखौनो मोनग्रोबाय दिनै आखाइ खबरा आइजोफोर आच्छा दाना मोनसे गोजोनथाव खौरांबाव जोंहा दा बे जोंसार बर'आनो जोंनि दिनैनि बे कम्पिटिटर्स दङ साब्रै बे साब्रैनि गेजेराव सानै कम्पिटिटर्सफोरखौ बेवहाय बिथाङा दैदेनबोबावगोन माने मोनसे मोसानाय दिन्थिफैबावगोन आरो बिथांमोनानो जाबाय लक्ष्मी ब्रह्म आरो रंजाली खेरखेटारि बिथांमोनखौबो खावलायहरबाय आरो बिथांमोनखौ दैदेनना लाबोनो थाखाय जोंसार बर'खौ खावलायनाय जाबाय गोजोन्थों Ten, 9, 8,
7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. जोबोद रोजा रोजा साबायखर थाबाय जोंनि बादायारि बिथांमोननिसिम बिथांमोना बादायथ'वाखै दे रायजोफोर कम्पिटिसना फैथ'वाखै जों होग्रोदों मोनसे एन्टारटेनमेन्टनि थाखाय दा जों नोंथांमोनखौ दसे उनाव लेंहरगोन नोंथांमोना दा जों बादायलायनायखौ जागायनोसै नाथाय बेनि सिगाङावनो जों फंसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों जे जोंहा सिगाङाव सासे कम्पिटिटरा मोननै डेन्स पारफरमेन्स खालामदोंमोन मोनसे जादों बड' डेन्स आरो मोनसे जादों हिन्दी डेन्स आरो बड' डेन्सआव जोंनि जाज बिथांमोना भट होयोमोन आरो अडियेन्सफोराबो भट होनो हायोमोन नाथाय बायजोआव थानाय भिउवार्सफोरा भट होनो हायामोन बड' डेन्सआव बै हिन्दी डेन्सआवल'सो बायजोआव थानाय भिउवार्सफोरा भट होनो हायोमोन नाथाय दिनै जाबाय मा जे सासे पार्टिसिपेन्टआ दोंसेल' एनि वान either बड' or हिन्दी दोंसेल' मेथाइनि पारफरमेन्स खालामनो हागोन आरो बेवहायनो गासैबो भट होनो हागोन जाज बिथांमोनाबो भट होगोन अडियेन्स बिथांमोनाबो होगोन आरो लोगोसे बायजोआव थानाय जायफोरा भिउवार्सफोर बिथांमोनाबो बे दोंसे मेथाइयावनो भटखौ होनो नांगोन आरो सोर सोर बेसेबां भट बेखौथ' नोंथांमोना मिथिखागौआनो सासे जाजआ मेक्सिमाम 10,000 दं भिउवार्सफोरा भट होनो हागोन
माबोरै होनो हागौ बेखौ लाइक खालामनांगौ बेखौ मिथिखागौ आरो बेनिफ्राय जायखौ साबजायो आरो बेनिफ्राय सासे अडियेन्सआ मेक्सिमाम 700नि कइन्सजों भट होनो हागौ बेखौ नोंथांमोना मिथिखागौ बेखिनिखौ जों दिनै बुंबाय बेनिफ्राय जोङो बे हिसाबैनो साब्रै पार्टिसिपेन्ट्सनि भटखौ जोङो सोर बेसेबां मोनो बेखौ जों दिन्थिगोन दा गिबि गिबियावनो जोंनि बे जौस्राङाव बादायनो फैगोन बिथाङानो जाहैबाय लक्ष्मी ब्रह्म लक्ष्मी ब्रह्म बिथांखौ जौस्राङाव गावनि मोसानायखौ दिन्थिफुंनो थाखाय खावलायहरनाय जाबाय either Bodo or Hindi. Thank you.
नाथाय मोनसे फोसावनाय जोंहा गिबियावनो दङमोन लक्ष्मी ब्रह्म लक्ष्मी ब्रह्मखौ जोङो बिथांखौ मोसानो थाखाय खावलायहरग्रोनाय जादोंमोन नाथाय मोनसे एंगारहायै जाहोननि थाखाय बिथाङा मोसाथ'नो हाया आरो बिथांनि उनाव मोसाफैनो गोनां भनिता बर' बिथाङाबो एसे टेक्निकेल प्रब्लेम जाथ'दों बिथांनि पार्सनेल बिथांमोना फैगासिनो दं दसे उनाव नाथाय जों दायो बेखायनो लिंहरदों फwrbw ब्रह्म नोंथांखौ जौसाङाव लेंहरनाय जाबाय फwrbw ब्रह्म गोजोननाय थाबाय आच्छा नोंथाङा जे डेन्स कम्पिटिसन खालामगोन नङा होमबा दिनै नोंथाङाथ' दहाय बुंखाबाय जे साफ्रोमबो पार्टिसिपेन्ट्सआ दोंसेल' मेथाइनि डेन्स पारफरमेन्स खालामनो हागोन either बड' or हिन्दी एज यु लाइक दा बे भटआथ' बे मोनसेयावनो थांजोबसिगोन नङा होमबा जाजफोराबो भटखौ बेवहायनो होसिगोन अडियेन्सफ्राबो बेवहायनो होसिगोन आरो नोंथां जेसेबां लोगोफोर दं बायजोआव भिवार्सफोरा नोंथांनि भट डेन्स पारफरमेन्सखौ मोजां मोनोब्ला भट होगोन थामहिनबा लाइक खालामगोन दा नोंथाङाथ' बै लोगो लेवाफोरनि थाखाय भटनो मोननो नांगोन नङा होमबा भटथ' नांगोन दा नोंथाङा भटखौ माबोरै बिग्रोना लाग्रोदो नोंथांनि डेन्स पारफरमेन्स खालामनाय समनि गेजेराव गासैबो भटखौ होनो नांगोन स्टार्टिं टु एन्डिं मोसानाय समावल' दा नोंथाङा भटखौ माबोरै बिगोन रायजो राजाफोरनिफ्राय बेखौ बिना लाग्रोदो खुलुमबाय आंनि मुङा फwrbw ब्रह्म आं चिरां डिस्ट्रिक्टनि आंनि गामिया जाबाय सुबाइजार हलिपारा नोंथांमोना आंनि मोसानायखौ मोजां मोनोब्ला लाइक थुनानै हर आरो देरहासार खालाम बिनिफ्राय साबसिन आरो मोसालांनो आं नाजागोन गोजोन्थों गोजोननाय थाबाय दा नोंथाङा नोंथांनि डेन्सखौ जागायनो हासिगौ गोजोन्थों 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. गिरिनन्दिनि नन्दितमोदिनि विश्वविनोदिनि नन्दिनुते गिरिवरविन्ध्यशिरोदिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हेशिति कण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते दैवम अम्मे जगद्मूलम अम्मे आदियु अंतम अम्मे सृष्टिकी सारं सर्वं अम्मे निकु जन्मनिच्छि अम्मे निनु नोडिगो चेच्छि अम्मे निनु लीला पेच्छि तल्लयक्कै चल्लै बदिने प्रतिरूपं ताने नी तोडु नी अताने नी चन्द्रदाटि नुंडि नी
विष्णु विलासिनि जिष्णुनुते भगवति हेशिति कण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते रम्यकपर्दिनि शैलसुते रम्यकपर्दिनि शैलसुते रम्यकपर्दिनि शैलसुते Hai, akai kumnani ho rajuफोरानो खेबसेबाव फोरबो ब्रह्म जोबोद मोजां मोसादों आङो दायो फोरबो ब्रह्मनि मोसानायखौ माबायदि मोनदों माइकेल सारा फंनैसो फोरमायहरनो थाखाय आं खावलायहरनाय जाबाय हेलो सार फोरबो मोजां मोसादों दिनै थैंक यू सार फार्स्ट ऑडिशननिफ्राय दासिम बे परफॉर्मेंसआ वन ऑफ द बेस्ट जानानै नोंनिया आरोना नोंनि केटेगरियाव नोंनि मोसानायफ्राव मा मोसाखो देवी तांडव रावण मा होनदों देवी तांडव तांडवा भारतनाट्यम एंड कुचिपुड़ी मिक्स मोसानायाथ' गाज्रि नङा माबासिनो दिनैथ' वाइल्ड कार्ड एन्ट्रि खिन्थु दिनै कम्पिटिशनखौ एसे गोजौ हेलौ मोसानायाथ' मोजां जादों आगोलाव बिदिबो मोसाबोबाय थायोमोनबा दिनै वाइल्ड कार्ड एन्ट्रियाव थानाङामोन ना नोङो जियानो हक मोसानाया मोजां जादों माखासे एक्सप्रेशन्स एसे नांबावगोन बायदि मोनदां माने भारतनाट्यम इज मोर अबाउट रिदम माने सिम्बलिजम दंथ' बहुत आखाइनि पस्चार जेस्चार रिदम ओमफ्राय स्पिरिचुवेलि कानेक्शन थाबाय स' अबेबा एक्सप्रेसनावल' एसे अबेबा जायगायाव खमजोर मोनदां नाथाय आं बारा जाबो बुंला ओमफ्राय जों दिनै पइन्ट्सखौ दानो होनांगौ ना आच्छा जों दिनै दानो होनांगौ ना सार आच्छा माने जों रुल्सखौ एसे सोलायनाय खोनादोंमोन नाथाय दा रुल्सआ आरो दानो होखानांगौबा आं होनोसै नाथाय आं बुंगोन एक्सप्रेसनाव एसे खमजोर जादों ओमफ्राय अबेबा रिदमफ्रा नांबावगौमोन पस्चारावबो नांगौमोन मानोना बेयाव भारतनाट्यमनि मेदामानो दंफैखायो मेदामाबो एग्रि खालामगोन अबेबा जायगानि मेदामबो दंखायो ओमफ्राय अबेबा माने एक्सप्रेसना नांबावगौमोन आरो तांडवन होनदों नोङो तांडव नाट्यम होनो बेखौ जों दा बेयाव एग्रेसिभनेसा बहुत नांगौमोन ओमफ्राय स्ट'रि टेलिंथ' बियो साइन्स थायोना आखाइनि फेसियेल एक्सप्रेसन्स रिदम दा बेखौ नायनानै आं दिनै नोंनो वाइल्ड कार्ड एन्ट्रिथ' एसे सानै हनै होनांगोन मा होथावथाव मेंनानै फैदों आंबो vote so जोंनाव 1000 plus 2000 vote दंलाबायोथ' 500 थायोमोनब्ला आङो 500 बारा होगौमोन but anyways आं नोंनो 2000 होबाय दे थैंक यू सर alright गोजोननाय थाबाय सारनिसिम दानिया आङो फोरबो ब्रह्मनि मोसानायखौ रेंकुमेबा माबायदि मोनखो मिथिनो लुबैदों हेलो मैम फोरबो फैनानै दिनै लास्टाव दिनै वाइल्ड कार्ड एन्ट्रियाव दिनै नोंनि मोसानायखौ आङो फार्स्ट मोसानायनिख्रुइ जेरै माइकेल साला होनलांबाय दा दिनैनिखौ आङो बिराद साबसिन मोनदों आरो नोंनिखौ फार्स्टनिफ्राय दिनैनि दानियाव मोसानाया गाज्रि जायाखै आं बिराद मोजां मोनदों कस्टिउमाबो बिराद मोजां जादों मेकआपआबो मोजां जादों एक्सप्रेसनाबो थिगैनो दङ ओमफ्राय बे आखाइनि मुद्राफ्रा माने बे दाननाया ना एसे स्ट्रं जाबावनांगौमोन एसे टाइट जाबावनांगौमोन ओमफ्राय स्मुथ खालामनायफ्रा थिगैनो दङ थिगैनो जादों ओमफ्राय थालाबो बै लास्टनिया इन्डिंनिया एसे मिलायाखै बाखि मोजांखौनो मोनदों आङो
स्टेजआबो एसे प्रब्लेम खालामदों आंखौ दे दा मा जायो आंनिखौ पइन्टखौ आं होनोसै दा रायजोफ्रा मा खालामो आंनि पइन्टआ जाबाय 3000 थेंक इउ मेम 3000 गोजोननाय थाबाय रिंकु मेमनिसिम आङो दा फोरबो ब्रह्मनि मोसानायखौ माबायदि मोनखो देंखो सारनाव सोंनानै मिथिनो लुबैदों हेलौ हेल' सार फोरबो नों बे क्लासिकेल डान्सखौ भारतनाट्यम बेखौ सिगाङावबो मोसाखांबायमोन जेरै बिनिख्रुइ दिनैनो साबसिन जादों सार माने गानखौ खालामनो थाखायसो सननाय जादों आच्छा मोजां जादों सिगांनिखौ नायोबा दिनैनि एक्सप्रेसन जिबायदि खालामदों मोजां जादों आरो दा माखासे बुंखाबाय जाजास बिथांमोना जे बे भारतनाट्यम मोसानायाव बिराद स्ट्रं जानांगौ दा बे स्ट्रंआ एसे नोङो खालामबावनांगौमोन अब्लाबो जिखिनि खालामबाय मोजां जादों आरो मोनसे रुप जे नोङो बिमा खालिनि रुप दसेनो मिनिनाय दसेनो रागा थेंक इउ सार बे एक्सप्रेसनखौ आं मोजां मोनदों इट वाज फैन्टास्टिक फर मी जायखिजाया दा जोङो जोंनि भटखौ होनोसै इयुनाव आरो जुदि देरहासार जायोबा आरो साबसिन खालामनो नाजाबाव आरो जेनोब्लाबो बेखौ नोङो लाखिबाय था आरो सेस्था खालामबाय था सानसे विनार जागोन दा बे समाव आङो भटखौ होनोसै आंनिफ्राय 2000 थेंक इउ सार 2000 रोजा रोजा साबायखर थाबाय देंखो सारनिसिम आरो आं दायो अनलाइन भटखौ फोरबो ब्रह्मआ बेसेबां मोननो हादों बेखौ मिथिनो लुबैदों बेनिखायनो आं टेक्निकेल डिपार्टमेन्टखौ गुरैयै खावलायहरबाय दे जोंनो अनलाइन भटखौ बेसे मोनदों जोंनो स्क्रिनाव देखायनानै हो आं गुरैयै खावलायहरबाय वाव फोरबो ब्रह्म 43 नोंथांनि मोसानायखौ मोजां मोननानै रायजोफोरा भट होदों 43 आरो जोंहा बाकी अडियन्सनि भट दंबावो बेखौ जों उनाव होगोन दा फोरबो ब्रह्मखौ आं गावनि मासियाव जिरायहैनो थाखाय आं गुरैयै खावलायहरबाय थेंक इउ गोजोननाय थाबाय फोरबो ब्रह्मनिसिम दानिया नैथि मोसाखावरि आं जौसाङाव लेंहरनो सानदों आङो नैथि बादायारि रंजालि खेरखातारि बिथांखौ आं जोंनि जौसाङाव गाखोफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय रंजालि खेरखातारि माबोरै खबरा जोबोद खस्थ' खालामदों नङासै फिसा नुलायदों दा रंजालि खेरखातारि नोंनि एड्रेसिंखौ होदो आरो रायजो राजानियाव नों भटखौ बोरैहाय बिना लायो लाहरदो खुलुमबाय आं रंजालि खेरखातारि आं क्लास 10 आव फरायो आं सालबारि साब डिभिजननि सिङाव थानाय बोरमाज्रा गामियाव जोनोम मोनदों आं दायो रुप'यियाव थायो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि लाइभ टेलिकास्ट नायगिरि गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोबाय नोंथांमोना जुदि आंनि मोसानायखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि मोसाफुबाय थानाय समाव लाइक थुनानै आंनो भट दैथायहर थेंक इउ गोजोननाय थाबाय रंजालि खेरखातारिनिसिम बिथांखौ आं मोसानो थाखाय गुरैयै खावलायबाय आरो आं जौसांखौ दान्दिसे समनि थाखाय रंजालि खेरखातारिनो गथायना होनाय जाबाय आरो टेक्निकेल डिपार्टमेन्टखौबो आं खावलायहरबाय जे
दा मेथाइखौ प्ले खालामनानै होदो अल द बेस्ट रंजालि केलकातारि 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. On the beat, yeah. Really high. आखाइ खब रायजोफोर जोबोद मोजां मोसानाय बायदि मोनदों आंथ' दा रायजोफ्राबा माबायदि मोनदों जाज मेडाम सारमोनाबा माबायदि मोनदों मिथिनोसै आच्ছা एसे परिबर्तन नुदों र' आंखौ दाख्लैनिफ्राय सेन्स जानाय मा सेन्स जानाय बायदि मोनदों माबा सोलायदों नामा न'आव थांनानै दाख्लै जिथु पार्टिसिपेट खालामबाय नङा होमबा बेनिफ्राय आउट जादोंमोन नङा होमबा बेनिफ्राय न'आव थांनानै माबायदि फिलिं लानानै माबा मोनसे सोलायदों मा सोलायना लानाय बायदि मोनदों आंथ' माबा सोलायनाय बायदि मोनदों र' नायनानै मानसिखौ सोलायदों माबाफोर सोलायनो हादों ना जेबो सोलायनाय बायदि नुवासै आं मोनाखै आंथ' सोलायनाय बायदि मोनदों मानसिया माने फिसा जादों माने फिसा जादों माने फिसा जादोंसो आवगायनिख्रुइ मानसिया मोदोमा माने देहे केहे एकदमबारे फुरा प्रेक्टिस खालामदों आरो ना एकदमबारे माने नांथारगौ आच्ছা जियानो हक जोङो दा जाज मेडाम सारमोननिफ्राय भटखौ माबायदि मोनखो होखो बिथांमोना मिथिनो लुबैनोसै गिबियावनो देंखो सार खुलुमबाय सार
Hello. Rangjali Kerkatari. Yes, sir. दा एंकर बिथाङा बेखौनो फिल खालामगासिनो दङ माने माबा मोनसे सोलायनाय नुदोंनो दा सिगांनिफ्राय गोबां स्ट्रं जादों आं बेखौ बुंगोन जि स्टेप्स लादों गाज्रि नङा माखासे वेरिएशन बडि मुभमेन्ट गाज्रि नङा Yes, sir. आरो नों मोनसे बडि रल खालामनो नाजादों बे एसे आरो साबसिन जाबावोमोनब्ला मोजां नुगौमोन आरो लोगोसे नोङो उन्दुनानै जे हिप्स मुभमेन्ट खालामदों मोजां नुदों आं बेखौ Thank you, sir. That was fantastic for me. Anyway, आं दिनै नोंनि मोसानायखौ गाज्रि नुवाखै आं दा नोंनो भट होनोसै 2000 Thank you, sir. 2000 vote. जोबोद मोजां आखाइ खबरायजोबो 2000 vote. दिनैनि दिनाव 2000 3000 बिराद मोनसे इम्पर्टेन्स दं सिगनिफिकेन्स दं आदसा रिंकु मेम खुलुमबाय मेम खुलुमबाय खुलुमबाय मोसानायखौथ' बासिनो हाया नों जे नाजादों बेखौ मिन्थिदों Thank you, ma'am. एनार्जिखौ एसे नांबावगौमोन बाखि थिगैनो दङ गासिबो Thank you, ma'am. जेबो होनबाय थाला डाइरेक्ट पइन्ट होनसै आंनियाबो 2000 Thank you, ma'am. 2000 पेरेलेल नायनि दा दिनै मा जायो सोरनि खाफाल आदसा देंखो सार सरि माइकेल सार खुलुमबाय सार हेलौ मोसानायाथ' फैयै दिनैनि वाइल्ड कार्ड एन्ट्रिनि लेभेलखौ एसे दोनबाय थेंक इउ फर दैट Thank you, sir. दाथ' मेडाम सारमोनाथ' बुंखाजोब्बायानो आङो स्टेप्सफोरखौ मोजां मोनदों बुंनो थाङोबा नों भेरिएशन्सखौ थाब सोलायबाय थादों स्टेप्सफोरखौ रिपिटेटिभ खालामाखै जों गोदोनिफ्राय बुंबाय थादोंमोन स्टेप्सखौ बांद्राय एखे खालामना दा जों मोनसे गानावनो एटलिस्ट मर एफेक्ट्स माने मर स्टेप्स नुयोबा बहुत मोजां मोनो आरोना माने दिस इज अ डान्स कम्पिटिशन ना थ' ओमफ्राय आं नोंनि बिट हमनायफोरखौ मोजां मोनदों खालि मोननै इस्यु दं आंहा बै नों जेला गिदिंदोंमोन नों एसे फ्लेक्सिबल जाबावो साबसिनमोन ओमफ्राय गाहायाव जेला नों गिदिंदोंमोन बे एसे लेथ्रा नुदों बेखौ एसे स्मुथ खालामबावोमोनब्ला बेबायदि आरो आंनि पइन्ट अफ भिउआ खिन्थु एनार्जिखौ मेडामा जेरै होनदों नांबावगौमोन मोसानायखौथ' मोजां मोनदों आङो स' फ्रम माइ साइड आइ गिभ इउ 3000 points. Thank you, sir. 3000 very satisfactory vote 3000 आदसा दानिया जोङो अनलाइन भट नाहरनोसै टेक्निशियान प्लिज Thank you. 75 70 फैग्रोदोंमोन उनाव 75 फैदों आदसा 75 गोजोननाय मोनदों ना थिग दं दे दिनै आदसा दा थांनो हासिगौ दे आदसा दानिया जोङो लेंहरनो सानबाय लक्ष्मी ब्रह्म please come forward Hi, Lakshmi, मोजां दं Hello, sir. माबा एकदम पुरा लक्ष्मी देवी बायदिबो नुलायलांबाय लक्ष्मी बायदि नुलायलांथारदों ड्रेसजों माबाजों बारे लोक्षिनि फैगोन बायदि मोनदों दे आं दिनै हलिबा Thank you. आदसा दे भटफोरखौ बोरै बिगोन माबादो गिबियावनो रायजो राजा आइ आफा बिदा बिनानाव आंनि गोसो गोरबोजों खुलुमहरबाय आंनि मुङा लक्ष्मी ब्रह्म आं बङाइगावनिफ्राय फैदों दा आं मोसाफुनायाव प्लिज लाइक थुनानै हो आरो I also know that my friends are watching. Please like the बाकी दे दो ना Thank you. बुंबावगोन नांला जाबाय Thank you. Fine, thank you. दे
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. राम चाहे लीला चाहे राम, इन दोनों के लव में दुनिया का क्या काम। इनका तो फंडा है सिंपल सा यार, गोली मारो तो पंगा, आंखों मारो तो प्यार। राम चाहे लीला चाहे राम, इन दोनों के लव में दुनिया का क्या काम। रख पॉकेट में घोड़ा दे घोड़े को लगाम, राम चाहे लीला चाहे राम, राम चाहे लीला चाहे राम, इन दोनों के लव में दुनिया का क्या काम। दुनिया का क्या काम। राम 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 चाहे लीला दोनों के लव में दुनिया का क्या काम। बुलेट भी है एक और एक ही है जान, बुलेट पे लिखा मरने वाले का नाम। बुलेट भी है एक और एक ही है जान, हर बुलेट पे लिखा मरने वाले का नाम। गोली को भी गोली दे दे तो करे ऐसा काम। Wow, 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 Lakshmi Brahma, Ram Sahe, Lila Sahe. Lakshmi Brahma, बिथांनि बिनानावनि मोसानायखौ माबायदि मोनखो आं बिजिरगिरि देंखो सारनाव सिगांग्रो सोंनो लुबैदों, मिथिनो लुबैदों। खुलुमबाय सार। Hello, Hello, sir. Lakshmi. आदसा मोसानायाथ' जोबोद मोजां जादों. Thank you sir. In my observation, expression was very good. Thank you sir. आरो flexibility-आथ' दंखायो नोंनाव, जेखिनि खालामदों मोजां. Thank you sir. Body movement Thank you जोबोद sir. मोजां जादों. आरो जे beats हमनायाबो बिराद मोजां जादों. Thank you sir. आं गासैखौबो नोजोर होदों, मोजां मोनदों आरो इयुनाव नों साबसिन खालामगोन Yes sir. आसा खालामबाय आरो नोंनि जि stage makeup, it was fantastic. Thank you so much sir. It is so your money eye expression आरो जि दिब्रे facial expression-आ मोजां जादों. Thank you बेनि sir. थाखाय दासिम एसे साबसिन नुदों आं नोंनि मोसानायखौ. Thank you sir. बेनिखायनो आंनिफ्राय आं भटखौ होनोसै 3000. Thank you so much sir. 3000, wow, wow, wow. गोजोननाय थाबाय देंखो सारनिसिम. दानिया आङो रिंकु मेम खुलुमबाय मैम. मिथिनो लुबैदों थाबैनो. खुलुमबाय. खुलुमबाय मैम. लक्ष्मी. Yes मैम. दिनै आं बासिनो थाखाय जेबो नुवासै. गासिबो क्लीन पारफेक्ट एकदम एक्सप्रेशन मुभमेन्ट गासिबो ओभारअल गासिबो मोजां जोब. Thank you so much मैम. आरो जेबो होनला बारा डाइरेक्ट पॉइंट होनसै. Thank you मैम.
बे वाइल्ड कार्ड इन्ट्रियाव जे एन्ट्रि जानो थाखाय नों जे कशिस माने ट्राइ खालामदों Yes, ma'am. बे नुजादों आरोखि दिनै Thank you, ma'am. नुनो मोनदों 4,000 Thank you, ma'am. 4,000 wow गोजोननाय थाबाय रिंकु मेमनिसिम आं दानिया माइकेल सारनिफ्राय मिथिनो लुबैदों खुलुमबाय sir. हेलौ Hello, sir. लक्ष्मी Yes, sir. आं सासे फिल्म डाइरेक्टर नङा होमबा What's up? आं दासो शुटिंनिफ्रायसो फैखादों डाइरेक्ट हाद्रिबाला मोखां सुनो मोनलायलायाखै नै एक्ट्रिसाबो दंफैफायो जोंजोंनो दा बेबो आंजों रायजाबाय थायो एक्सप्रेसना बोरो आङो दा बुंगोन आरो बे जुदि बे मोनसे मिउजिक भिडिअ मोनब्ला इट वुड बी वान अफ द मोजां जागौमोन बहुद मोजां जागौमोन माने हिन्दी मिउजिक भिडिअ मोनबा आरो डान्स भिडिअ मोनबा आं नोंखौ आं आगोलाव पार्टिसिपेन्ट्सफोरखौ बुंखादोंमोन प्रप्स बाहाय दा नोंल' बाहायलायबाय दिनै Thank you, sir. Yes, sir. ड्रेस इज गुड एक्सप्रेसन इज भेरि गुड एक्सप्रेसननि थाखाय एसे पइन्ट्स बारा होगोन आं Thank you so much, प्रप्सनि थाखाय ओमफ्राय फ्लेक्सिबिलिटिया मोजां Thank you, क्लिन sir. खालामदों Yes, sir. बुद्रला खालामाखै नाजानायखौ नुदों स' is she the last dancer of this competition sir is the last Yes. ना दंबावो सोरबा हा Yes, I'm the last. I'm the आच्छा last. so this is the best performance I've seen मोजां मोनदों Thank you so much, sir. नाजानायखौ दा नोंनि मोसानायजों आरो बै दा थांनाय रंजालि खेरखाथारि Yes, sir. रंजालिना मोनसे भुल जादों बे लिपसिं लायाखै बारा मोजाङैनो नोंना लिपसिंआ क्लियार नुदों स' फर देट आइ विल रावबो मोसाग्ला गैलाबालाय सार फार्स्ट टाइम वाइल्ड कार्ड एन्ट्रियाव आं गासिबो होजोब्बाय नोंनो Thank you so much, sir and ma'am. Thank you so much. 3 1 2 3 4 5,000 yeah Thank you so much. 5,000 wow गोजोननाय थाबाय माइकेल सारनिसिम दानिया मिथिनो लुबैदों अनलाइन भट लक्ष्मी ब्रह्म बिथाङा अनलाइन भटखौ बेसेबां मोननो हादों टेक्निकेल डिपार्टमेन्ट आङो स्क्रिनाव देखायनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय जाबाय 103 wow लक्ष्मी ब्रह्म So much. Thank you so much. गोजोननाय थाबाय बेनो जोंनि लास्ट बादायारिमोन दानिया लक्ष्मी ब्रह्म बिनानावखौ गावनि मासियाव जिरायहैनो थाखाय आं गुरैयै खावलायहरनाय जाबाय Thank you so much. जों दसे सम ब्रेक दोनथ'नो नागिरदों
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. नै जों दान्दिसे ब्रेकनि उनाव फैफिनबाय रायजोफोर जों दिनै फैयै फैयै जोबथि फारसे आगान सुरनो हमदों दा बेनि गेजेरावनो जोङो ब्रेक होबाय आरो ब्रेकनि उनाव जों मोनसे इन्टारेस्टिं लाबोगासिनो दं बयनिबो थाखाय नोंथांमोन बयनिबो थाखाय आरो बेनि थाखायनो जों बुंखादों जोंहा आलासि लिंना लाबोखानाय दं सासे जों मिथिगौ बर' सावथुन मुलुगाव जायखौ बुंदों सनाय आरो बिथाङानो जाबाय 100 जौखोन्दोनि एक्ट्रिस मुंदांखा बिथाङानो जाहैबाय सिम्पोल बसुमतारी Please All this gold Please come madam 100 जौखोन्दो गोरोन्थिनि सनायल' होनबा जाया लोगोसे आगैबो होनदेरनांगौ आगै सनाय नंगौना नङा रायजोफोर आगै सनाय होनबासो समायो गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम आच्छा जों बारा गोलाव सोङा एसे गोनांखौल' सोंनो नाजानि आच्छा नोंथांनि मुङा मा होनदोंमोनलाय मोनसे सिम्पोल आरो मोनसे सनाय सनाय होनबासो बांसिन मिथियो आच्छा सिम्पोलखौथ' बांसिन मिथियानो जाहैबाय जेब्लानिफ्राय सनाय ओंखारदों बेनिफ्राय सनाय होनो आरोखि ओमफ्राय ओरैनो सिम्पोलबो होनबाय आरो एसे उन्दै समाव जेला मोसादों हेला सिम्पोल होननानै मिथिबाय जेब्ला सनाय ओंखारदों होनबानिफ्राय सनाय आब'नाव आं मोनसे सोंथि सोंनो लुबैदों आब'आ बेसेबां बैसो समनिफ्राय सावथुन मुलुगाव आगान सुरनाय आङो प्रथम आं खोन्थागोरनि आं मोसानाया आङो जेनेबा आङो 86 आव जोनोम ओमफ्राय आङो 1990निफ्राय आं मोसादों आं जेब्ला 5 इयार्स बिनिफ्रायनो आं मोसादों मथा मथि बुंनो थाङोब्ला गोबां प्रग्राम गाबोदों खिन्थु जोङो बे दानि जुगनि बायदि नङा मबाइल जुग जेबो सिन्न थानो रोङासै जोंनियाव इसिबां गिदिर प्रग्राम गाबोदों दानि बड'लेण्ड इंखं बिथांमोनहा इसिबां मोजां सुबिदा खालामदों आखायाव नायबानो गावबागाव मोसानायखौ माबायदि नायफिननो लुबैबाबो जों मोना इसिबां गिदिर प्रग्राम खालामबाबो जों मिस खालामो जोङो बै समफोरखौ आरोखि ओंखायनो बिराद दुखुनांथाव कम्पिटिसन इसिबां मोसाबोदों देरहाबोदों जेबो सिन्न'आनो गैया मोसाहैदों जों बेबायदि प्रग्राम कम्पिटिसन दूरदर्शनाव गोदो जों दूरदर्शनावनो बिराद ओंखारनो लुबैयोमोन आरोखि हरसे मानि ओंखाम रानैदों जोङो बेबायदि प्लेटफर्म नागिरनानै जों मालायनि एसामिसनि माबाया दूरदर्शनाव जों बेफोरबायदि मोसाहैनो थांदोंमोन जोङो फिस एक्सट्रा रेजिस्ट्रेसन खालामनानै जोङो मोसाहैनो थांदों खुनु जोङो प्राइज मानिबो गैया जास्ट जों एकदम दूरदर्शनाव नुजानो लुबैनानै जोङो मोसाहैदों आरोखि थेवब्लाबो जों हाजार मानसिनि गेजेरावनो जों देरहाबोदों थेवब्लाबो माने गोजोननाय मोनो आरोखि बै समखौनो जास्ट नों दूरदर्शनाव ओंखारदोंमोनथ' होननायखौनो माने बिराद गोजोननाय मोनो आरो माने थाम्फै अरजालायदों जोङो जानोनो मोनाखै जोङो खस्थ' मस्थ' थांदों जों ट्रेनजोंनो फैदों बेबायदि माने दानि जुगाव इसिबां मोजां इउटुब चेनेल हनै गावखौनो इसिबां फेमास खालामनानै लानो हायो गावनो संनाय खावनायजोंबो एखमबा फेमास जानांगौबा जागोन जास्ट माने खाफालनिबो एसे नांगौ जायो आरोखि ओमफ्राय आङो सावथुन मुलुगाव फैदों 2003 आंनि गोसोनि गोदैराव फार्स्ट आबरिंखुमोनजों ज' बाव फार्स्ट आरोखि भिडिअ एलबाम बेवहाय नोंथांनि रला मामोन एलबामसोमोन बे फार्स्ट भिडिअ एलबाम जोंनि बर'नि गेजेराव फार्स्ट भिडिअ एलबाम आरोखि आंनि गोसोनि गोदैराव मेथाइखौ ससे खननानै खोन्थानो हागोन नामा आब'आ बेनो आंनिया मारैमोनथाय बावलायलांबाय जों बहा नुजेननानै मा रावजों रायज्लायनानै होनलायलायनाय राजुजों आंजोंमोन आरोखि बे समावबो माने आंनिया एसे गाज्रि टाइपनिमोन एसे बेलेग टाइपमोन आंना बे शुटिंआव रावबो लायामोन खोमा बे समाव आग्लायनायखौसो मोनदों एलबामाव जा बखि जादों आं बे समावबो माने लाहा एसे उन्दैमोनबो आरो आब'मोनहा एसे सिनियरसिनमोन आरो फिल्मावबो माने एसे आब'मोनहा सिगांमोन आबरिंखुमोनहा ओमफ्राय आंहा बे एलबाम गानाय समावबो एसे जोंनि रिलिज समाव आं बिमाखौ लांफादोंमोन
सोरबा सोरबा होनदों बिदिखौनो गाहोयो खिन्थु बिदि नङा गाज्रि गानो मानि थाखाय एक्टिं खालामदों जों गाज्रिखौबो गानांगोन माबा मोनसे रलाव ओंखारनो फिल्मफ्रा गानांगौबा एखमबा माबा मोनसे रला गाज्रि थाहैखायोना बिनि थाखाय बेयावसो माने आर्टिस्टफ्रा जेरैबो हाजोबनांगौ आरोखि आच्छा नोंथाङा बुंदों बै जाथ्स'नि रिंखो मेम सेनियर नङा होमबा सेनियर एसे सिनियर आंनि आब'आ बिथाङा नोंथांखौ पात्ता होथारामोन नामा एसे गोजान गोजानमोन हेलाथ' फनबो गैलायलायखायामोन नालाय ओमफ्राय आब'आ हेला आं मिथियोमोन आरोखि आब'आ माने बिराद मोजां मोसानो गोरों ओमफ्राय सालाकाटिनि होननानै मिथिदोंमोन आरो आङो ओमफ्राय आब'खौ सानसेखालि आङो थांनानै लोगोबो हमनो थांदोंमोन खिन्थु आब'खौ लोगो मोनाखै ओमफ्राय आब'खौ खोनादोंमोन आरो बलिउडआव चान्स लानो नागिरदों बिदिबो खोनालायदोंमोन आब' दिनैसो खोनाबाय आच्छा जोंथ' गोदो नोंथांनि फिल्माव नोंथांखौ एसे फिसा सेरेरे नुदोंमोन फिसामोन बुहुद फिसामोन नाथाय एसे जाबाय दा संसारावबो हाबबाय गथ'नोबो बिमा जाबाय माथो खालामनो मेनटेनबो गैला दौदामला जाबाय आङो फेमिलि साबैसे ओरैनो न'खराव साबैसे जायो आंना सासेल' ओमफ्राय आंनि हासबेन्ड साथामल' आरो फेमिलिया बेसेबां बैसोआव हाबा जानाय आब'आ ओरैनो आङो 2006आवमोन आंनि हाबाया ओमफ्राय बैसोआ आंना बेसेबांमोनथाय आं मिथिला खबर होआखिसै जोंखौ जानो लेंहराखिसै नंगौना नङा रायजोफोर जोंखौबोथ' लेंहरनांगौमोन ना जोंबो आब' सनायनि फिल्म नायोमोन नंगौना नङा सिमां ना मोगथाङावबो दं आब'आ खाफालनि लिरनाय ओमफ्राय गोसोआव खामग्लिखाङो ओरैनो टटेल आब'आ मोनबेसे फिल्म गाखो टटेलखौथ' आं साननाया जायासै सानदों आं ओमफ्राय 23-27सो जागोनदां ओमफ्राय एलबामफोरखौ लाफायाखै आरोखि आब'खौ बांसिन माने मानसिफोरा रायजोफोरा मिथिसिनदों आगैसनायाव माने गामिनि जोंनि खैजाबो बुङोमोन सनाय सनाय आगैसनाय सोरांबानो आगैसनाय मेथाइआ रिंखाङो माने बेनिफ्राय उन्दुनायनि गोसोखांलायोमोन गोदो फिल्म नायनायफ्राव माने मोनायाव फिल्म नायबाय उन्दुनायाव माने सिमां नुबाय आरो बेबायदि आब'आ जेरैबायदि आगै सनाय गोरबोनि सनाय ससे मोसानो हागोन ना हाया आब'आ ओरैनो आंनो खुगाजों खनगोन आब' आगै गोरबोनि सनाय दाउ मैना नोंखौ मोननाय मोनब्ला एन्जर जावै जावै खांख्राइ जावै जावै जाहोगौमोन गोजां बोथोराव आलासि जाफैब्ला जिगाब बनानै दुंबुर बुर फुथुगौमोन गैला रायजोफोर रोंला दिनैसो गोसोखांदों आं दासो गोसोखांदों बे सल'खौ बावहाबनानै दङमोन मिउजिकखौ दांना होनायबाथ' मोजांसिन जागोन बेयो दसे उनाव जागोन आब'आ जुलि जाखांनायनि सिगां साबैसे सेंग्राजों गोसो थोलायदोंमोन बेखौबो जों मिथिनो लुबैदों नंगौना नङा रायजोफोर आङो बिदि रावखौबो गोसो थोफेराखै जेनेबा सोंबाबो मोनथिखायो आरो गामिनि रायजो राजाफोरनाव एसेब्लाबो खोनाखायो आं बेफोरबायदि जेबो फाल्तु बिदि रावजोंबो गोसो थोआखैमोन खाफालनि लिरनाय सिनेमा गाबाय नालाय खाफालनि लिरनायजों लोगोसे खारबाय दा बिथां बिबिका बसुमतारीजों मोरैबा मोरैबि सौग्रावफ्रांनानै बिजों जानाय जाबाय आरो आच्छा जों बिथांखौ सिनायनो लुबैदों एसे बिथांखौ एसे खावलायहरबाय जौस्राङाव गाखोफैनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय खुलुमबाय नोंथांनिसिम गोजोननाय थाबाय नोंथांनि सिनायथिखौ एसे खुलुमबाय आंनि मुङा बिबिका बसुमतारी गामिया गयबारि डिस्ट्रिक्टआ चिराङानो आरो आच्छा बिथां मेडामखौ माबोरै हाबा खालामनाय जाखो नोंथां बेखौ माने सिगाङाव माने बे दहाय दुरदर्शनाव गाव प्रग्राम खालामनो होनबाय थादोंमोन ना बे समाव गाव हारसिंबो थांनो हायामोन
ओमफ्राय फार्स्ट लोगो हिसाबै दोनलांनाय जादोंमोन आरो गुवाहाटियाव दूरदर्शनाव दोनलांबाय ओमफ्राय उनाव बोरै बोरै जाखो गोसोनाय जादों बाव मोनलायनांगौ खाफाल नालाय माने हरनाया हरामोन जौ बिखुनजोआ आंनो जेबो मावखायामोनबो नालाय माने सासे मोजां हौवा नायफैदोंमोन जाहैदों गावखौ दाना गाव होनबाय आंखौ नायफैबाय नों मा खालामो लांदो आंखौ जाबाय आं होनबाय आं बोरै नोंखौ लांनो आं जेबोखौ मावाखै लांनानै माखौ जागोन नोङो खामला मावनाबाबो सानजों जागोन ओरैबायदि मोजां मोननाय रियेल दिनै दस्रा जायगायावसो थाहैदों जों 1 मान्थ खारखोमानानै औ मानो होनबा आंबो गोसोथोखायो गारनोबो आंबो हाखाया थेवबो आं अनफिनदों आरो माजों जाहोनो होननानै बिदि माबानायाव गाव जागोन गरिबबाबो जागोन होननायखाय आं लाना खानाय जादों आरो खिन्थु आंनि थाखाय जाद लाखि आं बेखौ जुलि लादों जाद लाखि आंनि थाखाय मानो होनबा आं सिगाङाव जेबो गैयामोन दा बेखौ लानायनिफ्राय आङो मोजां संसार जाना दं आरो एसे मोनजाबायबो माहाजोन जाबाय आरो माहाजोनबो जाबावबाय मोजां आच्छा बेनिफ्राय आं मोनसे सोंथि सोंबावनो लुगैदों गुमैनाव एट प्रेजेन्ट गुमैया मा मावगासिनो दं दासान्दि मा खालामो बेखौ जों मिथिनो लुबैदों बर्थमान बिजनेसनाव दङ बिजनेस मावो आं दा ओमफ्राय लोगोसे पार्लारबो दङ लरियेल इउनिसेक्स पार्लार दं बासुगावआव स्टाफ लानानै सालायो आरो ओमफ्राय ओरैनो फिसा फिसौ बिजनेस मावना दं आरो आच्छा दा नोंथाङा दा बिथां मेडामखौ माबा मोनसे बर' फिल्मनि थाखाय जुदि मोनसे स्कप फैयोब्ला मेन लिडिं पार्टआवनो बा माबायावनो नोंथाङा बिथांखौ चान्स होगोन ना होआ आं होयो जेखि लाया माने कालसाराव आंबो दंखायोमोन सिगां नोंथाङाबो थांफागोन नोंथाङाबो माने एखम्पानि खालामफागोन खालामो निस्सय ना आंहा गिनाय दं नामा नोंहा गैया जेबो डाउट गैया माने आङो बै समाव ब्रेक थानाया माने फिसालाया उन्दैमोन ना ओंखारनाया मा जायोमोन दा जेबो प्रब्लेम गैला ओंखारनो होबाय आरो दा बिदिब्ला होमबा गुमैयाबो फिल्मफोर बा एलबामफोर खालामनाय दं नामा लानाया दं बेखौ दोनलांनायावनो लानांगौ जायो माने सिगाङावथ' गथ'बो गैयामोन ना हाबा जागोन दाव दोनलाङो नोंबो एसे माबा लादो होननायाव थिननायावबो लानाय जादों दंनाया दङ मानसि थोस्लाबाबा जासिबाय आंबो दि होननानै लानाय जादों आरो बेखौ डाइरेक्टरफोरा थिनोमोन ना आब'आ बांसिन थिनोमोन सिङाव मा रायलायो डिरेक्टरजों गावजों मिथिया खिन्थु डिरेक्टरा थिनो आरो आच्छा जों बिथांजों एसे इन्टारेक्ट लाबावगोन नोंथाङा गाज्रि मोनगोन नामा मोनाखै जेबो प्रब्लेम गैया दसे दान्दिसे जिरायथ'नो खावलायथ'बाय गाज्रि मोनाब्ला ना गाज्रि मोनगोन गाज्रि मोना आच्छा मेडाम नोंथाङा जेरै फिल्माव पार्ट खालामबोदों नङा होमबा नोंथाङा बै मेइन हिर'इननि रलावल' खालामदों ना सापर्टिं रलावबो नोंथाङा माबा प्ले खालामदों बांसिन आङो मेइन रलाव आं खालामाखै साइड रल खालामदों जेनेबा खाफालनि लिरनायाव साइड एक्ट्रिस ओमफ्राय बांसिन आं साइडआवसो खालामनाय जादों ओमफ्राय कमेडि जेला सनाय गायो बेनिफ्राय कमेडियाव बांसिन मोनबाय आरो आं उनावहाय कमेडियाव गानाय लोगो लोगो कमेडि बांसिन कमेडिबो खालामदों औ ओमफ्राय बिबाजै बिनानाव बेफोरबायदियाव लायो आरो आच्छा नोंथां कमेडिखौ मोजां मोनो ना ट्रेजेडिखौ बांसिन मोजां मोनबोनाय गासिबो मोजां मोनो आं एक्टिं खालामनो आच्छा बिदिब्ला जों ट्रेजेडिनि मोनसे डायलग आरो कमेडिनि मोनसे डायलग खोनासंनो नोंथांनिफ्राय इन्टारेस्टिं नोंथांनि साबसिन फिल्माव रल खालामनाय कमेडि मोनसे आरो ट्रेजेडि मोनसे सिगाङाव कमेडिनिखौनो खोनासंग्रो आं जायखिया कमेडिल' मोनसे खालामसै ट्रेजेडिखौ खालामला मानो होनबा एथ' बिदि स्टेजाव माने डाइरेक्ट फैनो नागिरा ट्रेजेडिया एसे डायलगखौबो गोसोआव गैलाय लांला गोबाव जाथारबाय कमेडिखौनो सनायनिखौ मोनसे खालामसां दे औ आहा मा एसे गोदै गोसा राव नोंनि बे रावखौ खोनाब्ला नोंनि गोसोआव अमा अरनाय बायदि उरनोसो गोसो जायो आं आरो मोनसेबाव अहायाखै
लुगैबावबाय गोसोआव गैला दादा गोसोआव गैला बिराद गोबाव जाबाय माने ओरैबायदि आंगायदों आंना जोनोमगिरि बिफायानो जेब्ला सनाय ओंखारदों होनबा सामफ्रामबो सोरांबानो नायो आंनि बिफाया ओरैबायदि खोनासंनो बालायलायबाय जोङो माने सनाय माबा दिस होबानो माने आंगायलायबाय आरो बे जोंना बिफाया माने बिराद मोजां मोनथारदों आरो बे रजेन नार्जारि जोंना आं दा बिहाव लेङो बिथांनि माने बासुगावनिनो बिथाङा बिराद मोजां खालामदों होननानै जोंनि बिफायाबो बुंदों आरोखि माने मिस खालामो आरो माने बिथाङा थांनाय बोसोरनि सिगांबो खालामदोंमोन फिल्मा दाबो साक्सेस जायाखै गान दंबावो शुटिं खालामना गान दंबावो आरोखि माने बेफोरबायदि गानो मोनबाय थागोन होननानै मिजिंथियो आरोखि इयुनावबो आच्छा नोंथाङाथ' बुंदों माने ट्रेजेडिखौबो खालामबोदों नङा होमबा ट्रेजेडिफ्रा नाथाय गोसोआव गैला होनना बुंदों गैला दा जों इसेब्लाबो फंसेब्लाबो फंनैब्लाबो ट्रेजेडिनि डायलग मिथिनो लुबैयो नांथारनाय जादों आरोखि गोसोआवनो फैयासै आं आंनि डायलगखौनो गैला सरि आं गोसोखांनोनो हायासै माने डाइरेक्टलि सिगाङाव माबा एसे प्रिपेरेसन खालामनायमोनब्ला गोसोआव फैगोन माने गोबाव जाबायना नुयियाबो ओंखायनो गोसोआव फैयासै जों सार माबा सोंनोथ' गोबां दङमोन दा सोंनायनि सिगां सिगां जों आब'नि मोनसे मोसानाय नायनो मोनोब्ला गोजोनगौमोन नामा रायजो राजाफोरा मा होनो रायजो राजा नोंथांमोन नायगोन ना नाया माथो सिरि सिरि गोजां बोथोर ना गोलोम बोथोर दालाय माने आखाइ खबाखै बिदिब्ला गोजांनानै थाजोबनाय बायदि थादों आखाइ खबनानै हो मोसानाय नायनो लुबैदोंब्ला मोसानायनि सिगां मेंग्रोखाबायसो आं एथ' मथि जाबाय मोसायानो बिराद गोबावसै एकदम मोसानायनि सिगां मेंग्रोखाबायसो आंजों लोगोसे आब' रिंकुआ मोसाफानांगोन होनबासो मोसागोन आं please Rinku ma'am Abo Rinku come on please come please please Abo Rinku दिनै सानै एक्ट्रिस फाटाफाटि डान्स फैद' आरो बिसोरो गोबाव समनि उनाव दिनैसो लोगो मोनलायदों जानो हागौ दा सानै ग्लेमारास एक्ट्रिस लोगो मोनलायदों आखाइ खब रायजोफोर जों दिनै नायगोन रायजोफ्रा नायनो लुबैदों सानै एक्ट्रिसखौ फन फैगासिनो दं मेसेज फैगासिनो नायनो लुबैदों रायजोफ्रा सानैबोथ' खम नङा मिथिखायो नंगौना नङा रायजोफोर
दे दानिया नायनोसै टेक्निकेल डिपार्टमेन्ट रिंकु मेमखौ एसे माबा बुंग्रोनो होनि रिंकु मेम माबा बेसे बुंनोबा बुंलानो टेक्निकेल डिपार्टमेन्टखौ आं मेथाइखौ प्ले खालामना होनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय 10, 9, Thank you. Best of luck. 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. माबायदि नुखो रायजोफोर गोजोननाय मोनदों ना मोनाखै गोजोननाय मोनदोंब्ला गोबारैनो आखाइ खबनानै हो बेसेबा रंजाथावना दिनैसो फैयै फैयै सानै बेसेबांबा ग्लेमारास एक्ट्रिस लोगो मोनदों बे जौस्राङाव रायजोफ्राबो जोंबो
आयौ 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 थैथारनोसै आं गनानै गैला जेबो होनो हाला हांखौनो लानो हालायलासै आंथ' बुरैबायना आथिङा थांबाबो आखाइफ्रानो थांबाबो मोदोमफ्रानो मावला जानजियानो मावला जोंना बिराद गोसोआ मोसादों बायदि मोनो गोजाननिफ्राय बोरैबाबा नायोब्ला सिनायनोनो हाया सोर रिंकु सोर एखे सनाय अमा जाग्रा नालाय दाखालि इउटिउबाव नायदों अमा जाग्रा बबे सासेया सोर जाखो बबे सासेया रिंकु बबे सासेया माबा सनाय सिनायनोनो हायाखै आं ओजासो नायथारनांदों खाथियावसो एकदम एखे आच्छा थेंक इउ गोजोननाय थाबाय दे थेंक इउ गोजोननाय थाबाय रिंकु मैम आरो आच्छा जों दान्दिसे ब्रेक होथ'बाय ब्रेक आब' सिम्पोलनिसिम Ten, nine, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. जोबोद गोजोननाय थाबाय रिंकु मैम आरो सनाय मैमनि थाखाय बिथांमोननिसिम आंथ' सनाय होननानैसो गाबज्रिखायो बिथांखौ बांसिन सना ना मोनसेयाबो आच्छा जोङो ब्रेकनि उनाव फैफिनबाय दा जोङो जोंनि जोबथि हाबाफारिजों जों आगान सुरगासिनो दं
दा काउन्टडाउन आरम्भ जादों मा जागोन दिनैनि रिजाल्टआ मोनफ्रोमबो कम्पिटिसनाव रावबो डाइरेक्टलि आउट जायाखैमोन आउट जादोंब्लाबो नैबे लास्ट वाइल्ड कार्ड एन्ट्रियाव पार्टिसिपेट खालामनो स्कप मोननाय जादोंमोन नाथाय दिनै फार्स्ट आउट जागोन साब्रै पार्टिसिपेन्ट्स दंमोन सासेया एसे हेल्थ टेक्निकेल माबा प्रब्लेमनि थाखाय बिथाङा पार्टिसिपेट खालामनो हायासै भेरि आनलाकि दा जोंहा साथाम पार्टिसिपेन्ट्सआ पार्टिसिपेट खालामदों बे साथामनि गेजेराव सानैया मा जागोन आरो सासेया मा जागोन बुंथ'ला थांगासिनो दं डन्ट गो अवे आच्छा दा जोङो फेलिसिटेसननि फारसे सिगांबाय फेलिसिटेसन बे फेलिसिटेसनखौ नायोब्लानो नोंथांमोना हमनो हागोन जों बबे लामाजों लांगासिनो दं दिनै बे रिजाल्टखौ दा गिबियावनो आं हांख्रायहरनो जौस्राङाव फैनो थाखाय खावलायहरबाय जाज साथाम सार मेडाममोन बिथांमोनखौ खावलायहरबाय बिजिरगिरि साथामखौबो जौस्राङाव गाखोफैनो थाखाय जों गुरै खावलायहरनाय जाबाय बाहागो लागोआरि पार्टिसिपेन्ट साथाम बिथांमोनखौबो खावलायहरबाय आरो बेजों लोगोसेनो जोंनि सामलायगिरि बिगोमा जाय बिथाङा बे बोसोरनि खेबनि थाखाय जेसेबां खस्थ' खालामनानैब्लाबो बेखौ सामलायदों 5 लाख रां होनो नागिरदों फार्स्ट जाय चेम्पियननो बिथां राजेन बसुमतारी सार बिथांखौबो लेंहरनाय जाबाय गोजोननाय थाबाय जोबोद गोजोननाय मोनदों दिनैनि दिनाव सनाय रिंकु मेम बै समनि मोनसे एलबाम बे मोसादोंमोन ना जोबोद मोजांमोन आरो मेथाइ मा होनोमोन आंनि गोसोनि गोदेराव नङा होमबा जोबोद माने रमान्टिक गाब गोनां एलबाममोन बियो जानो हागौ सत्रजित नार्जारिनि मुङा बहाय मख'जागोन बिथाङा गिबिसिन भिडिअ एलबाम बानायदोंमोन आरो बे भिडिअ एलबाम बानायनायाव दंमोन रिंकु सनाय देवती आं गोबां बाथ्रा बुंनो लुबैया बै एलबामा जोंखौ दिनैबो फोजाखाङो जे बर'फोरनि गेजेराव बर' लाइमोनफोरनि गेजेराव मोनसे जांख्रिथाय लाबोदोंमोन बे जांख्रिथायानो जाहैबाय जे मोसानायनि बादायलायनाय दिनैनि समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिसना बानजायनाय लादों बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 बे हाबाफारिया जानो मोनदों आंनि गोसोनि गोदै रावनि मोनसे फिथाइ महरै आं बेखौ बुंनो लुबैयो दिनै जोङो मोसाखावरि बिथांमोननो हामलायलाय फेलिसिटेसन होनो सिगां दोङो आं खावलायबाय बानजायगिरि बिथांमोनखौ जोंनि साइटेसनखौ लाना फैनो थाखाय हामलायलायखौ लाना फैनो थाखाय आङो साफा हामलायलायखौ गथायगोन आरो बेखिनियावनो आङो सासे मोसाखावरिनि मुं मख'नो नागिरदों बिथाङा दिनै फैदों नाथाय मोसानो हायाखै बिथांनि देहाया मोजां नङा भनिता बर' बिथांखौ जौस्राङाव हांख्रायहरदों जों बिथांखौबो जोंनि बरायलायखौ होगोन हामलायलायखौ होगोन भनिता बर' दङना जौस्राङाव दङ भनिता बर' बिनि न'खरनि दङब्ला फैनो हागोन भनिता बर'नि न'खरनि सोरबा दङब्ला फैनो हागोन गैया नामा भनिता बर' गार्जियान आच्छा फैयोब्ला जों बिथांनोबो जों होगोन बिथाङा जोबोद खस्थ' खालामनानै फैदोंमोन मैयानिफ्राय ट्रायल होगासिनो दङ दिनै हठात बिथाङा लोमजादों दा मोनाबिलि बुब्लियाव दा जों बेखायनो जोंनि हाबाफारिखौ आवगायलांदोनि जे आरो जौस्राङाव सासे गेदेमाखौ आं हांख्रायबावगोन बिथांनि मुङानो जाहैबाय सनाय बसुमतारी बिथांखौ जौस्राङाव हांख्रायहरदों बिथांनि आखाइजों दिनै जोंनि ट्रफिखौ रानना होनाय जागोन
बेयो जाबाय रंजालि खेरखातारिनो बावनाय हामलायलाय फेलिसिटेसन रंजालि खेरखेटार आखाइ खबरा आइजोफोर रंजालि खेरखेटारि आरो गोजोननाय बेयो जाबाय थाबाय मोनसे ट्रफि थेंक इउ बेयो जाबाय फोरबो ब्रह्मनो फोरबो ब्रह्म थेंक इउ भेरि माच ट्रफि मोनसे फोरबो ब्रह्मनो आरो बेयो जाबाय बनिता बर'नो बावनाय हामलायलाय बिथाङा गैथ'वा जों बिथांनो उनाव हरनाय जासिगोन जोबोद खाफाल गाज्रि जों लक्ष्मीनि थाखाय हामलायलाय आरो ट्रफि होनो हानाय जायाखिसै जोबोद दुखु थाबाय जोङो दिनै बिथांनि थाखाय ट्रफि गैया आरो हामलायलाय गैया निमाहा बिबाय दा बे समाव जोंनि उननि हाबाफारिखौ सामलायगोन एंकर सानै बिथांमोना बिनि आगोलावनो जाज दङ बिथांमोनखौ आङो एसे आवगोलाव फैनो खावलायदों सानैखौबो साथामखौबो बेनिफ्राय लक्ष्मी ब्रह्मखौ आवगायनो खावलायदों जाय बिथाङा खाफाल गाज्रि बिथाङा मोजां नङा खाफाल गाज्रिसिनसो ना साबसिनसो मिथिगोन दसे उनाव दानिया जोङो रिसाल्ट फारसे आवगायदोनि सोर बेसेबां भट आवथायनो हादोंमोन टेक्निकेल रिसाल्ट दिनै जोंनि गेजेराव मोसानानै दिन्थिदोंमोन लक्ष्मी ब्रह्म फोरबो ब्रह्म आरो रंजालि खेरखेटारि बिथांमोननि भटखौ जोङो नायनि अडियेन्स भट बेसेबां मोनखो बेसेबां जाजेस भट मोनखो आरो अनलाइन भट बेसेबां फैखो प्लिज टेक्निकेल नुनो मोनाखै टू 9603 29603 सोरनि बियो 29,603 सोरनि भट नुथ'नाय जायाखै 29603 बेयो सोरनि भट फैगासिनो दङ बेयो जाबाय 29603 बेयो टेक्निकेल भनिता बर' बिथांखौ नुहुरदों बिथांखौ जौसाङाव फैनो थाखाय खावलायहरनाय जादों लक्ष्मी ब्रह्म 29,603 दानिया नेक्स्ट पार्टिसिपेंट भनिता बर' थैंक यू वेरी मच The next participant. Next participant. Next participant. Lakshmi Brahma मोननो हादों 29603 आरो
उन बादायगिरि सानै दंबावो टोटेल भट टोटेल 29,603 बेवहाय मोनदों अनलाइन भट मोनदोंमोन बिथाङा 103 स्टुडिअ हल अडियन्स मोनदों 17,500 जाजेस भट 4,000 5,000 3,000 रिंकुमनिनिफ्राय मोनदों 4,000 माइकेल बिथाङा होदोंमोन 5,000 देंखो ब्रह्म होदोंमोन 3,000 गासै 29,603 भट आवथायनो हादोंमोन लक्ष्मी ब्रह्मआ दा फैनि गुबुन सासेनि भटनि सायाव टेक्निकेल $7,043 सोरनि मिबथिथ'वाखै 7043 बादायगिरिनि मुं जों नुनो मोनाखै 7043 टेक्निकेल बिथांमोनखौ खावलायदों जे जोंनो खौ खालामदो 7043 मोनदों फोरबो ब्रह्म बिथाङा अनलाइन भट मोनदों 43 स्टुडिअ हल अडियन्स भट जोबोद आनलाकि 0 रिंकुमनि मेडाम बिथांनो होदों 3,000 भट माइकेल मुसाहारि 2,000 देंखो ब्रह्म 2,000 टटेल 7,043 भट्स थैंक यू तो दानिया आरो गुबुन सासेनि भट बे जाबाय रंजालि खेरखातारि खाफाला सोरनि जुफिखो रंजालि खेरखातारि आरो लक्ष्मी ब्रह्मनि गेजेराव जों नुनो मोननि रंजालि खेरखातारि 7,775 7,775 Rangjali Kakatari vote. So very lucky to Lakshmi Brahma. One big claps. जोङो बेखिनियाव हांख्रायनो नागिरदों बनिता बर'आ सफैबाय बिथांनो जोङो जोंनि हामलायलाय होनांगौ दङ बिथांखौ जोङो साखाथियाव फैनो खावलायदों आरो बे हामलायलायखौ गथायगोन एक्ट्रेस खनाय बिथाङा बनिता बर' बिथाङा पार्टिसिपेट खालामनो हायाखैमोन अब्लाबो बिथांनो फेलिसिटेसन होनाय जाबाय जोबोद गोजोननाय होदों आरो बे समाव जों जोंनि हाबाफारिखौ फोजोबनो लागै थांगासिनो दङ बे समाव जों जाजेस बिथांमोननिफ्राय फंनै राव खोनासंगोन गिबियाव माइकेल मुसाहारि हेलो थैंक यू सर आंखौ बे बुंनो खाबु होबाय फैयै जोंनि वाइल्ड कार्ड एंट्रिया जोबफैबाय आरो नुनो मोनबाय लक्ष्मी कंग्रेचुलेशंस that you have made it through this round दा नोंथाङा ग्रुप सी केटेगरियाव सेमिफाइनाल दंहैयो दा देरहादों होननानै खुसि जानाङा मानोबा ओरैबो मोसानो गोरों दंहैयो सासे
सेमि फाइनाला गोरा जागोन बिनि उनाव फाइनाल जागोन आरो जाय जाय मोसागिरिफ्रा माने दिनै आवगायनो हायाखिसै डोंट फील डिसहार्टेन दुखु मोननाङा फोरबो आंबो नोंखौ बहुत मोजां मोसागिरि होननानै सानो नाथाय बे कम्पिटिशन मोनसे स' माखासे जाजिंआव जोङो एसे गोरा जाबाय बा बबेबा दुखु थाबायबा निमाहा बिनाय जाखाबाय मानोना जोंनि खामानिया बेनोमोन नोंसोरखौ जाज खालामनाय दा दिनैनि बहुत मोजांमोन खिन्थु एसे अबेबा एक्सप्रेसन्स माखासे गानाय स्टाइल फर्मेट बेखौ आं बर' मेडामजोंबो रायलायदोंमोन ओमफ्राय जोंनि आलासि मेडामाबो मोजां मिथिखाबाय मा बे भारतनाट्यम आरो कुचिपुडि डान्सआव एसे माखासे सिम्बलिजमा बहुत इम्पर्टेन्ट आरो रंजालि केरकाटारि मोसानाया बहुत मोजांमोन नाथाय आं एसे कस्टिउम्स आरो लिपसिंआव एसे नोङो खमजोर जालांबाय दा बेखौ फोसाबनो नाजा नेक्स्ट टाइमाव प्रेजेन्टेसन मोनसे प्रेजेन्टेसन थायोना डान्सआवबो थ' बेखौबो एसे खेल ला आरोना नेक्स्ट टाइमाव एन्ड ट्राइ टु इउज प्रप्स ओमफ्राय भनिता नोंथ' लोमजादोंसो होननाय खोनादों बाट मोसायोमोनब्ला मोजांमोन नों होमबा लक्ष्मिया मोनजोबनाय नङामोन भटखौ लक्ष्मिया मोनजोबनाय नङामोन भटखौ दा गैला आरो साबसिन मोसाबाय नालाय प्रप्सबो बाहायबाय माने माने बेखौ प्रेजेन्टेसनाबो मोजांमोन स्टेजफ्रा क्लिनमोन थ' बेनि थाखाय आं बिथांनो नोंनि भटखौ बेनो सेना हरजोब्बाय नों मोसायोमोनब्ला बे मोननाय नङामोन 5000खौ खिन्थु जियानो हक एभ्रिवान माने बुंनो थांगोन आंबो मेंनानै फैनाय शुटिंआवसो दंहैयोमोन आं दहायबो सारखौ खोन्थाबाय थादों आंनि मानसिबो दङ आलासिबो दंफैयो थ' दिनै हराव आंहा नै गाबोन मोनसे एलबाम रिलिज खालामनानै दङ आं सार आं एसे चान्स लाबाय बे नोंनि स्टेजआवनो बुंनो अन्नानै बे जोंनि बिजनिनि माइहुं प्रडाक्सन मोनसे गोदान चेनेल खेंदों बिनि एक्टरा जाहैबाय मोगथां बिथाङा सानजानि आरो सासे गोदान एक्ट्रिस माबा जोङो माबानि आमथेखानि दा बिथांमोननि मोनसे एलबाम फैगासिनो ओमफ्राय बेखौ खनदोंमोन रैमाल होननाय मेथाइ सिंगारा दा गावनो ओमफ्राय माबा प्रिति जुहि ना जुहि प्रिति ओरैनि उदालगुरि साइडनि खोमा स' बिसोर गोदान दा बिसोरनि बे गोदान प्रडाक्सन हाउसखौ नोंथांमोना साबसक्राइब खालाम आरो नोंथांमोना ट्रेलारखौ नुखाबाय खोमा आरो गाबोननि दिनैबो शुटिं मोनसे जागासिनो आरो आं दिनै बहुत गोजोननाय मोन्दों सार दिनै माने वाइल्ड कार्ड एन्ट्रि एसे बुंनो गोसो जादों मानो होनबा फाइनालाव डाइरेक्ट सेमि फाइनाल आरो फाइनाल जासिगोन नालाय दा आं आसा खालामो गासिबो मोसाग्राफ्रा बिराद मोजां प्रेक्टिस खालामनानै फैयो आरो कम्पिटिसन लेभेलखौ बारायबावो जेरै दिनै एसे मोजां मोन्दों नायनानै कम्पिटिसना मोजां जादों आरो मेडामखौ दाख्लैबो लोगो मोन्दोंमोन जों आर्टिस्ट एस'सिएसनाव आरो दिनै लोगो मोननानै साबसिन मोनबावबाय आरो बिथांनि माबायाबो फैदों स' मेडाम जोंहा एसे मोनसे खोथा बार ओंखारगासिनो इन्डास्ट्रियाव बिथाङाबो जोंनि चिराङाव खाथियाव फैबाय दाख्लैसो सासे प्रडाक्सनाव जों एसे रायलायहांदों दा कमेडियाव मेडामा एसे हायो आरो आंखौ मानसिफ्रा कमेडि डाइरेक्टर होननानैसो बांसिन मिथिखायो थ' आसा खालामो थाबनो लोगो मोनगोन ओमफ्राय कंग्रेचुलेसन्स लक्ष्मी एन्ड ट्राइ नेक्स्ट टाइम अके माखासेफ्रा गाज्रि मोना दे दुखु मोना एन्ड गिभ इउ अ बेस्ट शट थेंक इउ भेरि माच थेंक इउ एभ्रिवान देंखो ब्रह्म बे गोजोन हराव बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावबाय दिनै बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 जे वाइल्डकार्ड एन्ट्रि बे हाबाफारिया जाफुंबाय आरो माखासे मोसाखावरि बिथांमोना दिनै नुजाफैनो हायाखै बिथांमोननि फारसे जोङो दुखु फोरमायो आरो जायफोर बिथांमोना नुजाफैनानै दिनै पारफरमेन्स खालामबाय बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि गोबां साबायखर बावबाय आरो बिनि गेजेरावनो सासे देहानि उसुबिदानि थाखाय मोसानो हायाखिसै जों बिथांनि मोसानायखौ नायनो जों आसा थाबाय जेखियानो जादोला दिनै जायफोर मोसाखावरिफ्रा गुगालांनो गोनां जाबाय बे जौसांनिफ्राय बिथांमोना माब्लाबाबो दुखु जानो नाङा गासैबो बादायलायनायावनो जेननाय आरो देरहानाय बे बाथ्राया दंखायो आरो माखासेया जेनैनो सोलोङो जेननायाबो मोनसे सोलोंनाय दा बेनिफ्राय जोङो मोनसे लेसन लानो हायो आरो सोलोंनानै जों माबायदि मोसायोब्ला माबायदि नाजायोब्ला जों साबसिन इयुनाव पारफरमेन्स खालामनो हागोन आरो पाब्लिक एट्रेक्सन खालामनो हागोन जाजेसफोरनि गोसोखौ जै खालामनो हागोन दा बेनि थाखाय सेस्था खालामगोन आरो माब्लाबाबो दिनै बे जौसाङाव जेनदों होननानै
उननि समफोराव नाजायालासिनो थानो नाङा जोंनो नोंसोरखौ नांगौ आरो नोंसोर साफ्रोमबो मोजां मोसाखावरि दा दिनै गासै बर' रायजोनि सुबुंफ्रा मिथिगौ नुदों दिनै नोंथांमोना साफ्रोमबो मोजां मोसादों नाथाय माखासे रिजनाव माखासे जाहोनाव जेननोबो गोनां जाबाय हागौ बिनि थाखायनो दुखु जानानै आं खावलायबाय बयबो जाहाथे एन्जय खालामो गोसोखौ दाद लानानै आरो साबसिन नाजागोन बेखौ आसा खालामबाय आरो जाय बिथाङा दिनै देरहादों बिथाङा जाहाथे फैगासिनो थानाय बादायलायनायनि थाखाय आरो साबसिन स्ट्रंसिन नाजाबावगोन आरो साबसिन माखासे माने क्रिएटिभिटि नोङो खालामनो नाजा आरो सेस्था खालाम आरो माखासे करिय'ग्राफार हमनानै नोङो आरो साबसिन जाहाथे नोंनि दिन्थिफुंनो हायो बेखौ जों आसा खालामबाय दिनै हरनि सम बे हरनि समाव साफ्रोमनिसिमबो गोसो गोरबोनि साबायखर बावफिननानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय गोजोन्थों जोंनि हाबाफारिया जोबनो लागै थांगासिनो दङ बयखौबो खावलायदों बड'लेण्ड इंखं टेलिभिसननि बे बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 खौ नायबाय था नाय इउटिउबनि गेजेरजों फैगौ सेमिफाइनाल आरो फाइनालनि बुब्लियाव बयखौबो लोगो मोननायनि मिजिं लानानै दिनैनि हाबाफारिखौ फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय